खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब निउसलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा 4 ग्रेडनि एबा जायखौ जोङो ग्रेड 4नि साख्रि बे होनना मिथियो। दा बे साख्रिनो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों, माने जोंहा साख्रि ओंखारना फैदों। दा नोंथांमोना सोरबाफोर जुदि मेट्रिक पास जानानै दङ एबा हायार सेकेन्डारि माने पिअ'फोर पास जानानै दङबा नोंथांमोना बे ग्रेड 4नि साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। दा नोंथांमोना बेनिखायनो जाहाथे बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायो, नोंथांमोना माब्रै एप्लाइ खालामनांगोन, सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन, गासै साख्रिनि भेकेन्सिया खैथा दङ बेनि बागै मोजाङै मिथिनो थाखाय नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नाय। आरो लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेबादिनो सानफ्रामबो साख्रिनि आपडेट आरो बेजों लोगोसे साख्रिखौथ' एप्लाइ खालामखांनायनि उनाव जोंहा एग्जाम जायो नालाय, बे एग्जामनि एडमिट कार्डआ माला जागोन बेफोरनि गासिबो आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो बड' जबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रो। लोगोफोर जोंहा बे साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ 8 थारिखआव ओंखारना फैदों, जुलाइनि 8 थारिखखालि बे एडभार्टाइजमेन्टआ ओंखारना फैदों। दा बे साख्रिनि नामा मा दं आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाग्रोनि। गिबियावनोथ' जोंहा दङ साख्रिनि नामा हेड जारिखाराग, बेनि थाखाय फैदों। बे साख्रिनि थाखाय जोंहा भेकेन्सिया सासेल' दङ लोगोफोर। दा बेनि थाखाय नोंथांमोननिया 2 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन। जायफोर बिथांमोना सिगाङाव जारिखाराग, पियन बेफोरबायदि साख्रि मावनाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दा बेहाय नोंथांमोना सेलारिखौ 14,000निफ्राय मोननो हागोन, ओमफ्राय 49,000सिम बारायहैगोन सेलारिया। बेजों लोगोसे ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 5,600खौ मोननो हागोन बे साख्रिनि थाखाय। दा जोंहा सेकेन्ड नाम्बाराव दङ साख्रिनि नामा जारिखाराग, बेनि थाखाय जोंहा गासै दहायनिया फार्स्टनिया जोंहा हेड जारिखारागमोन, नाथायबा जोंहा सेकेन्डनिया दा दङ जारिखारागल'। दा बेनि थाखाय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 7 दङ। दा बेहाय बुंदों लोगोफोर मिनिमाम क्लास 8 स्टेन्डार्ड पास जानाय, जायखिजाया नोंथांमोना मिनिमामबाबो खमथारबाबो नोंथांमोननि फरायनाया क्लास 8 पास जानायबा अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफोर बिथांमोना बे मेक्सिमामनि खोथाखौ बुङाखै दे लोगोफोर, नोंथांमोना जेनेबा दायो मेट्रिक पास जानानै दङ एबा हायार सेकेन्डारि पास जानानै दङ एबा डिग्रि फरायगासिनो दङ, डिग्रि पास जानाय बिथांमोनाबो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। मेक्सिमामनि थाखाय बे लिमिट होआखै नालाय, जायखिजाया मिनिमाम माने खमसे खमबाबो नोंथांमोननि फरायनाया क्लास 8 जाबानो नोंथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। अब्लाथ' सानना नायदो नोंथांमोना क्लास 10 क्लास 12 पास जानाय बिथांमोना एप्लाइ खालामजोबनो हागोन। दा बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोननो 14,000निफ्राय जागायगोन सेलारिया, बिनिफ्राय 49,000सिम जाहैगोन सेलारिया नोंथांमोना मास मोनसेयाव। ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना 5,200खौ मोननो हागोन मास मोनसेयाव। आरो माखासे बेजों लोगोसे एलाउन्सबो दंफायो लोगोफोर। दा बेहाय दङ जोंहा थार्ड नाम्बाराव ड्राइभार पस्टनि थाखाय जोंहा सासेल' दङ लोगोफोर भेकेन्सिया। दा बिनि थाखायबो फरायनाया सेम टु सेमानो, मिनिमाम मात्र नोंथांमोननि फरायनाया क्लास 8सिमनि बारा जानांगौल'। क्लास 8सिम फरायनानै नोंथांमोना पास जानानै दंबाबो एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफोर बिथांमोना माने मेट्रिक पास जानाय, हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनिफ्राय नोंथांमोननि बे सेलारिया जागोन बेनि थाखाय 14,000निफ्राय जागायनानै 49,000सिम जाहैगोन होनना बे बुंदों। ग्रेड पे हिसाबै नोंथांमोना मास मोनसेयाव 5,200खौ मोननो हागोन आरो माखासे एलाउन्सबो दंफायो बे साख्रिनि थाखाय। दा बिनिफ्राय दङ जोंहा पियननि थाखायबो जोंहा साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों लोगोफोर। दा बिनि थाखाय गासै साख्रिनि टटेल पस्टआ 8 जनथा दङ, माने 8 जनखौ लानाय जागोन। दा बिनि थाखायबो इडुकेसनेल क्वालिफिकेसन माने नोंथांमोननि फरायनाया सेम टु सेमानो, जेरै मिनिमाम जायखिजाया नोंथांमोना क्लास 8 पास जाबाबो एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफोर बिथांमोना मेट्रिक फरायगासिनो दङ, मेट्रिक पास जाबाय, हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोना बे साख्रिनि थाखाय इलिजिबोल एबा एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनि थाखाय सेलारिया बेहाय 19,000निफ्राय जागायगोन। 19,000निफ्राय जागायनानै नोंथांमोननि सेलारिया बारायलांगोन 37,500सिम जाहैगोन होनना बे बुंदों। आरो बेजों लोगोसे जोंहा ग्रेड पे दङ। ग्रेड पे दङ जोंहा 3,900 आरो माखासे एलाउन्स दङ। एलाउन्सखौथ' नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ, जेनेबा रेन्टफोर माबाफोर जेनेबा गारि भारा लानानै थांनांगौ जायोबा बिनि माखासे नोंथांमोना फैसा मोनो, बेखौनो बुङो लोगोफोर एलाउन्स होननानै। दा बिनिफ्राय दङ जोंहा चौकिदार साख्रिनि थाखाय। बे चौकिदार साख्रिनि थाखाय जोंहा भेकेन्सिया सासेल' दङ लोगोफोर। बिनि थाखायबो सेम टु सेमानो इडुकेसनेल क्वालिफिकेसना लोगोफोर, जायखिजाया नोंथांमोना क्लास 8 पास जानायबाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो मेट्रिक पास जानाय, हायार सेकेन्डारि पास जानाय एबा हायार सेकेन्डारि फरायगासिनो दंबाबो एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिनि थाखाय। दा बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 19,000निफ्राय मोननो हागोन। 19,000निफ्राय जागायनानै 37,500सिम नोंथांमोननि पे सेलारिया जाहैगोन। आरो ग्रेड पे हिसाबा ग्रेड पेया नोंथांमोननि बेहाय मोजां दंथारो, 3,900खौ नोंथांमोना मास मोनसेयाव ग्रेड पे हिसाबै मोननो हागोन आरो माखासे एलाउन्सबो दंफायो बे साख्रिनि थाखाय। दा बिनिफ्राय दङ 6 नाम्बाराव जोंहा सुइपार। बे सुइपार साख्रिनि थाखाय जोंहा भेकेन्सिया सासेल' दङ। दा फरायनाया बेहाय गासैबो सेम टु सेमानो, मात्र क्लास 8 पास जानायबाबो एप्लाइ खालामनो हागोन। हायार सेकेन्डारि पास जानायखौथ' होनखाबाय आं एप्लाइ खालामनो हागोन। मेट्रिक पास जानाय बिथांमोनाबो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जायाखै, क्लास 9फोर फरायनानै दङ बिथांमोनाबो हागोन।
दा बिनिफ्राय सेलारिया नोंथांमोननिया बे 12,000 निफ्राय जागायगोन ना 12,000 निफ्राय जागायनानै 37,500 सिम जाहैगोन दा सेलारियाबो जोंहा जोबोद मोजां दङ दा बेनिफ्राय ग्रेड पे हिसाबै ग्रेड पेआबो बे 3,900 दंखायो आरो माखासे एलाउन्सबो दंफायो बे साख्रिनि थाखाय दा बे जाबाय जोंहा माखासे साख्रिनि पस्टफोर आरो भेकेन्सिया दा नोंथांमोना नैबे पिअनाव 8था दङ दा नोंथांमोना बेफोरखौ नायबानो जाबाय बबे मोनसेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों बेखौ नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय भेकेन्सिया खम बे साख्रिनि पस्टआ एसे खम अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय खमजोंथ' खोथा गैया नालाय नोंनि बे नाजानायनि खोथानि गेजेरजोंसो जागोन नोंथांमोना सेलेक्सन प्रसेसनि गेजेरजोंसो जागोन नालाय दा बे टार्म्स एन्ड कन्डिशन माबोरै एप्लाइ खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोननो आं लोगोफोर भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे एप्लिकेसन फर्म होनानै दोनदों एबा बे एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना होनानै दोनदों आं नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना बयबो चेक खालामो दा बेहाय मा नांगोननो नोंनि एजनि सार्टिफिकेट नांगोन नोंथांमोना मेट्रिकनि एडमिट कार्ड होनो हागोन जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय आरो जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जायाखै बिथांमोना गावनि बे डेट अफ बार्थ सार्टिफिकेटखौ होनांगोन कास्ट सार्टिफिकेट होनो नांगोन फरायनायनि क्वालिफिकेसननि मार्कशिट सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ जेरक्स खालामनानै हरनो नांगोन बे ओमफ्राय पासपर्ट साइज कपिखौ नोंथांमोना 2 हरनो नांगोन दा बेहाय जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा बेहाय बैसोनिबो खोथा दं नालाय नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोरा खमसे खमबाबो जाथारनांगोन 18 बोसोर जायाबाथ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनि सिंनि गासैबो हौवासा हिन्जावसा केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो जोंहा SC ST बिथांमोननि थाखाय एजनि रिलेसन होनाय दङ अब्ला 18 बोसोरनिफ्राय जोंहा 45 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन 5 इयार्सनि एजनि रिलेसन होनाय दं बेहाय अफार एजनि लिमिट होनाय दङ दा बिनिफ्राय जोंहा गाहायाव फैबा नुनो मोनगोन दा सेलेक्सन जानाय एबा रिजेक्ट जानाय बिथांमोना बेखौ गावसोरनि नैबे अफिसियेल वेबसाइटआव होगोन ना नोंथांमोना बेखौ जाहाथे बयबो चेक खालामो जेब्ला नोंथांमोना सेलेक्सन प्रसेसआव जायो दा बिनिफ्राय नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बार आरो इमेल आइडिखौ होखाथारनांगोन इफ एभेलेबल दङबा जुदि थायोबा मोजां नोंथांमोना बिथांमोना आपडेटखौ हरगोन नालाय बेनिखायनो नोंथांमोना इमेल आइडि गैयाबा बानायना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय सेलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि आरो बहा बेखौ फिलआप खालामनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि एबा बहा नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन बेखौ खोन्थानि अनलाइन खालामनो थाखायथ' आं नोंथांमोन होनखादोंना गाहायाव फैबानो नोंथांमोना नुनो मोनगोन दे लोगोफोर नैबे जाबाय एप्लिकेसन फर्म जोंनिया दा बे एप्लिकेसन फर्मखौ नोंथांमोना फिलआप खालामजोबनानै मा खालामनांगोन पस्ट अफिसाव हैनो नांगोन नोंथांमोना दा हैनो नांगोन एड्रेसखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दं बे एड्रेसाव बबेखौ होनांगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि दा बेखौ नोंथांमोना फिलआप खालामजोबनायनि उनाव नैबे एड्रेसाव हरनो नांगोन लोगोफोर नैबे एड्रेसाव नुदोंना नैबे गिदिर गिदिर आखरा बे एड्रेसाव नोंथांमोना ड्रप बक्स माने पस्ट अफिसाव साबमिट खालामहैनांगोन नोंथांमोना गासिबो डकुमेन्ट्सफोरखौ हरफाजोबबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय बबे साख्रिखौ नोंथांमोना एप्लाइ खालामदों बेखौ नोंथांमोना मेनसन खालामबानो जाबाय नोंथांमोना बबे मोनसे साख्रिखौ एप्लाइ खालामदों जेरै नैबे दङना नोंथांमोना नैबे नायनो हागोन बे एप्लिकेसन फर दा पस्ट अफ बबे मोनसे पस्टनि थाखाय बेखौ नोंथांमोना बे नामखौ लिरबानो जाबाय साख्रि नामखौ ओमफ्राय नोंथांमोना बे गासिबो फिलआप खालामजोबबानो जाबाय नोंनि नाम गासिबो डिटेल्सखौ बे नोंथांमोना फिलआप खालामजोबदो बेनो जागोन नोंथांमोना बेबायदि एप्लाइ खालामबानो जाबाय इजियानोसै एप्लाइ खालामनो थाखायथ' गावबागाव पस्ट अफिसाव थांनानै नोंथांमोना बेखौ फिलआप खालामबानो जाबाय सेलेक्सन प्रसेसआ माबोरै जागोन फार्स्टआव नोंथांमोननिया माने मेरिट लिस्ट खालामनाय जागोन बिथांमोना माने लिस्ट खालामग्रोगोन जुदि नोंथांमोननि एप्लिकेसना जुदि मोजाङै एक्सेप्ट खालामजाबायबा अब्ला नोंथांमोननि नामा जुदि लिस्टआव फैनो हाबायबा अब्ला नोंथांमोनखौ बिथांमोना इन्टारभिउनि थाखाय लेंहरगोन दा नोंथांमोना इन्टारभिउनि थाखायथ' रेडि जानांसिगोन आरो इन्टारभिउखौ बिथांमोना गावसोर लेंहरगोन ना ओमफ्राय नैबे गावसोरनि बे एड्रेसाव थांनांगोन आरो बिथांमोना लेंहरगोन नालाय नोंनि बे मबाइलाव एबा इमेल आइडिनि गेजेरजों बिथांमोना नोंखौ लेंहरगोन बिनिफ्राय जुदि इन्टारभिउआव नोंथांमोना पास जानो हायोबा अब्ला नोंथांमोना बे साख्रिखौ मोननो हागोन आरो इन्टारभिउआ गावसोरथ' होनखाबाय आङो नैबे अफिसियेल वेबसाइटआव खोन्थाहरगोन बिथांमोना बेहाय लोगोफोर नोंथांमोना जाहाथे नैबे मायावबासो खोन्थाफ्लांदों नैबे अफिसियेल वेबसाइटआ बे गावसिनि नैबे लिंकआ बेहाय थांनानै नोंथांमोना चेक खालामहैनांगोन एप्लिकेसन फर्म साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना चेक खालामबाय थाबानो जाबाय जुदि नोंथांमोननिया बे लिस्टआव नामा फैनो हाबायबा अब्लाथ' नोंथांमोना इन्टारभिउनि थाखाय थांनांगोन इन्टारभिउ जुदि पास जायोबा बिथांमोना मेरिट लिस्ट हगारसिगोन ओमफ्राय बिनिफ्राय जुदि मेरिट लिस्टआव नोंनि नामा फैयोबा अब्ला नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय सेलेक्ट जागोन दा भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना सोरबाफोर जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइ खालामबानो जाबाय आंथ' खोन्थाजोब्बायानो माबोरै एप्लाइ खालामनांगौ एप्लिकेसन फर्मखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन ओमफ्राय पस्ट अफिसनि गेजेरजों नोंथांमोना माबाबानो जाबाय एप्लाइ खालामबानो जाबाय नोंनि पासपर्ट साइज फट'ग्राफखौ नोंथांमोना 2 हरबानो जाबाय बे एप्लिकेसन फर्मजों लोगोसे ओमफ्राय नोंनि बे
एडमिट कार्ड मार्कशीट सार्टिफिकेट बेखौ गासिबो नोंथांमोना जेरक्स खालामनानै बे एप्लिकेसन फर्मजों हरफाबानो जाबाय अरिजिनेल सार्टिफिकेटखौ हरफानो नाङा लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो बुंखायो जेरक्सखौसो नोंथांमोना हरनो नांगोन दा बेखिनियानो लोगोफोर दा नोंथांमोना बेखिनियावनो सोरबाफोर माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जाहाथे बेबायदिनो आपडेट मोनबाय थानो थाखाय साख्रिनि आपडेट एडमिट कार्ड माला फैगोन आरो बिनि मेरिट लिस्टआ माला फैयो बिनि आपडेटखौबो मोननो थाखाय नोंथांमोना बयबो बड' जबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बयनिबो लोगोफोरनो आरो भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोर आरो नोंथांमोनखौ आं गुरै खावलायो नोंथांमोना जाहाथे मेट्रिक पास जानानै दङबाबो हायार सेकेन्डारि पास जानानै दङबाबो एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय दा बेखिनियानो लोगोफोर गोजोन्थों